गिबियावनो एसएम निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय बावैसो सान सिगां एपीएससी आनजादनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ फोसावबाय आरो बे फोसावनायाव बिथां निजोरा बर'आ एपीएससी आनजादखौ उथ्रिनो हादों बे समाव बिथांनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जोङो बिथांनि खाथियाव फैदों गिबियावनो नोंथांखौ जोंनि एसएम निउसनिफ्राय बरायनानै लाबाय खुलुमबाय एसएम निउसनि गेजेरजों आं बयबो रायजो राजाफोरखौ खुलुमहरबाय गिबियावनो नोंथांनियाव मोनसे सोंथिनि गेजेरजों जोङो जोंनि हाबाफारिखौ जागायनो सानदों बे जाबाय नोंथाङा नैबे एपीएससी आनजादखौ जे होनांगौ बेखौ जे माने होनानै नोंथाङा एसएस अफिसार जानांगौ दा बेनि थुलुंगाखौ सोरनिफ्राय मोनजेनामोन आं होनगोन आंनि आबौ महेश्वर बर' एक्चुअली आबौआ माने आंना ससियेल एक्टिविस्ट ससियेल वर्कारमोन तो आगोलनिफ्रायनो आबौखौ नुयो आबौआ एथ' मान सनमान मोनो तो आं सानो आरो माबायदि खामानि मावो आबौआ तो बेबायदिनो आं सानबाय आं माने गोसोआव दंखायोमोन कि जे आं लाइक माने जिखि साख्रि मावा जाथे कि आं माने गावनि बर' हारिनि गावनि मानसिफोरनि थाखाय माबा नङाबा माबा मोनसे माने खालामलांगोन आं देनां गावनि हारिनि थाखाय तो बेबायदिनो खिन्थु आं मा खालामगोन एक्जेक्टलि बोरै खालामगोन आं मिथियामोन आरो बै समाव मिथियामोन आं ओमफ्राय आं स्कुलिं बे आबौ आबै ओमफ्राय आनैमोन बिसोरजोंनो थानानै खालामनाय बहाय रौतानिफ्राय रौता सेक्रेटारि आं रौता सेक्रेटारि स्कुलनिफ्राय फरायनाय तो ओमफ्राय स्कुलिं खालामखांनानै आंना बेकग्राउन्डआ इन्जिनियारिं आङो ओमफ्राय माने इन्जिनियारिं खालामखांनानै आं माबाबो खालामदोंमोन मा होनो पिएइचडिबो खालामदों पिएइचडिखौ बहा खालामखो आङो पिएइचडिखौ आं कमप्लिट खालामाखै आं माबा तेजपुर इउनिभारसिटियाव पिएइचडि जइन खालामदोंमोन बे पिएइचडि जेब्ला जइन खालामदों होनबासो आं एसे साननो नागिरबाय पिएइचडि जेब्ला आं खालामगोन आं मा खालामहैगोन आङो प्रफेसर जाहैगोन ठीक आसे प्रफेसर जाहैगोन बाट आं बोरै आं जेखौ आं सानबोगासिनो दङ लाइक आङो जोंनि हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय खालामगोन आं बोरै खालामनो हागोन तो बे समावनो आंनि किसुमान लोगोफोरबो दंमोन जे माने बिसोर माने बे एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामनो नागिरदों आं ओमफ्राय होनबासो आं नायदों बेथ' मोजां एपीएससीआ बे मोनसे माने बेहाय हाबनानै आं जेखौ सानदोंमोन बेखौ आं खालामनो हागोन तो बेबायदि जानानै आं माने एपीएससीखौ माने लानाय जाबाय बे लामाखौ एपीएससीआव बेसेबां रेंकआव दङ दा आंना 70 एसीएस ओरैनो साबैसे दङ बर'फोरनि गेजेराव बर'फोराव जों 7 जन दङ टटेल माने एसीएसआव 7 दङ एएलएसआव 3 दङ बिनिफ्राय फरायनायाव बिमा बिफानिफ्राय बा आइ आफामोननिफ्राय माबायदि थुलुंगा मोनदों आंनि मा बाबाया सामफ्रामबो माने आंखौ मटिभेट खालामबाय थायो आंखौ मालाबाबो बेखौ खालाम बा बेखौ खालामनाङा बेबायदि जेबो होना आं जुदि होदो बाबा मा आं बेखौ खालामनो नागिरदों फरायनायनि माबायाव खेत्रआव तो बिसोर मालाबाबो ना खालामा खालामलां दे मोजां बेबायदिनो आरो स' बिसोर बिराद हेल्प खालामो आंखौ बेनो आरो न'खराव सोर दङ दा आंना मा बाबा दङ ओमफ्राय आगै दङ बिनानाव नोंसोरो साब्रै ओमफ्राय नोंसा बाबाया मा मावो आफाया मा मावो आंनि बाबाया स्टेट बेंक एसबिआइ आव माने माबा एजिएम आइया मा मावो आइया हममेकार न'आवनो थायो ओरैनो बे समाव आङो आरोबाव सोंनो लुबैदों जे आथिखालनि जे थासारि बे थासारियाव जिहेतु एसीएस अफिसार बा आइएएस अफिसार माने जोबोद खम दा बे बेलायाव नोंथाङा जिहेतु एसीएस अफिसारनि रेंकआव फैबाय बेनि उनाव सायाव थांबावनो लुबैया नामा जिहेतु आइएएस अफिसार बा आइएएस अफिसार बा आइपीएस अफिसार जोंहा गैया दा गोजौआव नाजाबावनाय गोसो दंना गैया दा आङो जेखौ मोनदों आङो जेखौ नागिरदोंमोन बेखौनो मोनदों आइ एम सेटिसफाइड बाट आं जुदि हायो समय मिलायो आं ट्राइ खालामगोन आं नाजागोन माने गुदि फरायसालि बा एमइ माने गेजेर फरायसालि बा हाई स्कुल बा कलेजाव फरायनाय समाव माने फोरोंगिरिफोरा नोंथांखौ माबायदि थुलुंगा होदोंमोन आंनि टिचारफ्रा आंनि फोरोंगिरिफ्रा बिराद हेल्पफुल आंनि स्कुलनि टिचार जा आंनि कलेजनि इउनिभारसिटिनि टिचार एलपि खौथ' माने नार्सारिनिफ्राय माने सेक्रेड हार्ट
औ नङा आंना आं बाबाया जोंना SBI आवथ' स' बाबाना पस्टिं जाबाय थायो स' आङो उन्दैयाव क्लास 1 सिम आं लखिमपुराव थानानै देरनाय औ क्लास 1 सिम लखिमपुराव फरायनाय ओमफ्राय रौतायाव फैबाय आं रौता हायार सेकेन्डारिया हायार सेकेन्डारि आंना श्रीमन्त शंकर एकाडेमि पानबाजार गुवाहाटीनिफ्राय गुवाहाटीयाव हाई स्कुला माने बेयावनो जाबाय ओमफ्राय बहा थाना फरायखो होमबा आङो आबै आबौजों ओमफ्राय जोंनि आनैमोनजों आनै बाबानि माने काजिन सिस्टार जायो बिमला ओमफ्राय मबाइल ओमफ्राय नोंनि गामिया मा मुं जोंना झार गामि नम्बर 2 झार गामि होनो रौता औ रौतानि 2 नम्बर झार गामि झार गामि औ झार गामि दा नोंथाङा जोंनि गेजेराव जोङो नुदों जे बर'फोरनि गेजेराव माने बेबायदि ACS अफिसार IAS अफिसारफ्रा गोबां माने खम दा खमबा इयुन जोलैखौ बा इयुन जेनेरेसननि थाखाय नोंथाङा मा बुंनो सानो औ आं सानो एसे खम जोंना जुदि नायनो थाङो बेलेग हार्ड नामा बेयो माने APSC बा UPSC एग्जामा नङा आंनि मते हार्ड नङा किन्तु टाइम कनजिउमिं एसे टाइम लायो जेनेबा आं 2017 निफ्राय प्रिपेयार खालामदों प्रिपेयारल' खालामाखै माने बे आंनि सेकेन्ड एटेम्पमोन आं फार्स्ट एटेम्पखौ 2017 आव होदोंमोन स' हार्ड आं होननो थाङा कारन माने बे एक्चुअलि टाइम कनजिउमिं ओमफ्राय टाइम कनजिउमिंआ ओरैबायदि जायो जे जेनेबा आंनि एग्जाम्पलखौनो होनसै जेनेबा आं 2017 आव PhD खौ गारनानै आं फुल प्रिपेरेसन बेनि थाखाय खालामदों आं ओमफ्राय जेबो जबबो खालामाखै जेबो बेलेग खालामाखै थ' बेबायदि गेजेराव माने बेबायदि जायो कि जे गेजेर गेजेर डिमटिभेसन फैयो लाइक आं थिग खामानिखौनो मावगासिनो दं ना मावाखै माने आं कुइसन जायो औ कुइसन जायो गावनानो कुइसन एराइज जायो आरो ओमफ्राय होनबा माने आं जेखौ एथ' लाइक जुदि हमनो थाङो आंनि PhD खौ 2 बोसोर खालामखांबायथ' 2 बोसोर आरो 2 बोसोर थाबावबानो आं डक्टरेट जागौमोन थ' खिन्थु माने बेबायदिनो थ' आं बेखौनो सानो जे आंनि एग्जाम्पल होगासिनोथ' आं बेखौनो सानो आरो आया आंथ' माने दासिम लाइक 2019 आवनो आं PhD गगौमोन आंना बे दा APSC आं खालामगासिनो दं आंबा रिजाल्टआबा पजिटिभ ओंखारगोन ना ओंखारा बेखौबो मिथिया आनसार्टेनिटि जायो स' बहायनो माने एसे मानसिफ्रा मा जायो कि जे ना आं हाला आं खालामला बेबायदि एसे गेजेराव ड्रप होनाय जायो आं लोगो मोनदों बेबायदिबो स' बेखौनो सानो आं कि जे जेनेरेसनफोरखौ औ कि जे ट्राइ खालामबाय था नाजाबाय था हार्ड वर्क खालामबाय था होनबानो मोनगोन बेबायदि नङा कि जे हार्ड खिन्थु डिटारमिनेसन डेडिकेसन आरो पेशेन्स बे नांगौ मेन बेनो आरो बेसिम सफैबाय जिहेतु ACS मा एग्जाम पास खालामखो बिदि कम्पिटिटिभ एग्जाम बा बिदि माने सार्भिसनि थाखाय जबनि थाखाय औ आङो जबनि थाखाय बिदि जेबो एग्जाम इसेबां होआखैमोन मोननै होदोंमोन खिन्थु आं माने एकदम गोसो होनानै माने फरायनानै होनाय जायाखै कारन आंना बे APSC निखौनो खालामगासिनो दंमोन ओमफ्राय बेनि आगोलावथ' आं फरायनायनिल' खामोन आं जबनि थाखाय जेबो ट्राइ खालामखायाखैमोन बाट आङो कम्पिटिटिभ एग्जाम होननो थाङोबा आङो AIEEE होदोंमोन औ बे दायो जेखौ G मेन्स G एडभान्स होनो बेखौ जोंनि टाइमाव AIEEE होनोमोन स' बेखौ AIEEE होखांनायनि उनाव आङो बिटेकआव एडमिसन लादोंमोन तेजपुर इउनिभारसिटियाव ओमफ्राय बे बिटेकखौ होखांनानै आंनि फाइनेल इयाराव आं गेटखौ होदोंमोन स' गेटनि थ्रु माने जोङो एमटेक खालामनो हायो स' गेटखौबो क्लियार खालामदोंमोन थ' गेटनि थ्रु आङो माबाखौ एमटेक खालामदोंमोन आरो औ एमटेकआ आंना NIT भपालनिफ्राय खालामनाय भपाल औ बेनि भपालनि उनाव माने गुबुन माने देशआव बा गुबुन माने माबायाव माने फरायनो गोसो जायाखैमोन नामा औ जादोंमोन आङो चान्सबो मोनदोंमोन बहा चान्स मोनदों मा चान्स मोनदों आंना बेबायदिनो आं एसे बाहेरायाव थांनायनि चान्स मोनदोंमोन होनला आं बहा थांनायनि चान्स मोनदोंमोन आं माने माबायाव बाहेरायाव थांनायनि चान्स मोनदोंमोन खिन्थु माने बिदिनो सानबाय आं लाइक बाहेरायाव थांबा माने थांबायसै आरो बेबायदिनो जायोना जोंथ' नुखायो जे बाहेरायाव थांबाय आरो स' आं बेखौनो सानबाय आं जेखौ खामानि मावनो सानदोंमोन लाइक आंनि हारिनि थाखाय आं होजोंहाय थानानै बोरै मावनो माने बोरै जागोन खोथाया आं माने इसिबां साननो हायाखैमोन बाट स' आं बेखायनो माने बेक जाफिनबाय बेबायदि जाबाय बहा थांनो सानदोंमोन बहा थांनो सानदोंमोन आंना होनथ'ला आं बेखौ बाहेराव आरो माने इण्डियानि बाहेराव आरो PhD रेस्ट टाइमाव मा खालामनानै मोजां मोनो आं ओरैनो आंथ' गार्डेनिं एसे खालामनो मोजां मोनो जोंना माने फुल गायनाय बेबायदि ओमफ्राय बेसिकेलि आङो इउटिउब
निफ्राय नायनानै संनाय खावनायखौ मोजां मोनो बेलेग बेलेग डिश बानायनाय इउटिउब चेनेल दङ नामा नङा आंना इउटिउब चेनेल गैया बेलेगनि जानाय लोंनाय इउटिउब चेनेलखौ नायबाय थायो आरो फल' खालामो आरो औ फल' खालामो बेखौ मोजां मोनो आं नोंथांनि बिनानावा मा खालामो दा आंना आगैया फरायनाया मा फरायदों औ बेयो एबार हेन्डी गार्ल्स कलेजनिफ्राय डिग्री कमप्लिट खालामदों मास्टार डिग्री खालामो मास्टार डिग्री औ एप्लाइ खालामगासिनो दं एडमिसन जायाखै जाथ'वाखै ओरैनो आरो बेलेग खामानि माबाफोर मावो नामा आंना नङा सिस्टारा औ आंना आगैया बेना ओमफ्राय बेलेगलाय एसे लाइना आंना आगैया एसे बुंजागोन औ बेना एसे मा बुङो बे फेशन लाइन औ फेशन लाइन कालचार फेशन लाइन बिथिं खालामो आरो मडेलिं बेबायदि खालामो आरो ओमफ्राय एसे इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनानै बेयो फिलिपिन्सआवबो थांदोंमोन आरो फिलिपिन्सआव थांदोंमोन औ आगैया थांनो मोन्दोंमोन आरो इभेन्ट्सआ मामोन बेयो मिस इन्डिया होम मेकार्स नामा औ मिसेस इन्डिया होम मेकार्स बे देरहादोंमोन ओमफ्राय बे देरहानायनि इन्डियायाव देरहादोंमोन मा मुंमोन सिस्टारनि मुङा बेना दलि बर' स' बेखौ देरहानायनि उनाव बेखौ फाथायहरदोंमोन आरो माने फिलिपिन्सआव कम्पिट खालामनो थाखाय दा जिहेतु गामियाव दङ आरो जिहेतु गुवाहाटियावबो थायो गुवाहाटिनि परिबेस आरो गामिनि परिबेसखौ माबायदि नाङो आंथ' गामियाव देरनायसो आं गामिनिखौनो मोजां मोनो जों जाबाय गुवाहाटियाव फ्लेटआव थायो बिल्डिंआव न'आवल' माने जेरै जों दा गामियाव बहाय बेरायदिंलाबायनो गिदिंलाबायनो मोनो बेबायदि मोना होजोंहाय ओमफ्राय होजोंहाय मा जायो जों सिनायजोबो माने बिल्डिंनि मानसि सबजोंबो इन्टारेक्सन कानेक्सन दंजोबो खिन्थु बेबायदि जायो किसुमान खाथिनि मानसिफोरखौनो सिनायलाया थ' आं बेबायदिखौ मोजां मोनो आरो जेरै जोंना गामियाव दा थाबायनानै थांबा बेबायदि जाया माने आरो गुवाहाटिफ्राव बेनो आरो आं गामिनि परिबेसखौ मोजां मोनो आरो थांनाय समफ्राव जों नुदों जे माने APSC एग्जाम माने APSC एग्जामनि थाखाय गोबां माने थाखा फैसा होनानै माने एग्जाम पास खालामनाय बे समाव बेबायदिफोर माबाफोर जादों नामा आङो मोनाखै बेबायदि जेबो ओमफ्राय जेरै आं होनखाबाय आंनि लोगोफोरबो दंमोन जों एखेलगे फरायनाय एखेलगे बानाय स' बिसोरबो मोनजोबदों आं सानाखि जे बे बेच जोंनि बेच बेनि आगोलनि बेच सिनायनाय बहुत मानसि मोनदों स' आं सानाखि जे बहाय जादों आंनि मथे जादों सिं सिं माबा सोलिदोंबा आं मिथिया खिन्थु जायाखै आंनि मथे जानाङा आरो जोबथारनायाव मोनसे सोंथिजों फोजोबनो नागिरदों बे जाबाय जिहेतु आथिखालनि जि थासारि बे थासारियाव जोंनि बर' हारिया माने सोलोंथायाव जेरैबायदि जौगानांगौ जौगायाखै गोदोनिख्रुइ एसे जौगादोंब्लाबो आथिखालाव जिहेतु जौगायाखै दा बेवहाय जोंनि माने जि सोलोंथाइनि जि परिबेस बे परिबेसनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो जेब्ला आं जेब्ला स्कुलाव दंमोन होनबा जों बे APSC बा UPSC बेबायदि जेबो मिथियामोन खिन्थु दा जुदि नायनो थाङो दा स्कुलनिफ्रायनो मिथिजोबो गासिबो UPSC APSCनि खोथा जा आगोलाव मामोन खालि डक्टर बा इन्जिनियार फरायनाय बेल'मोन थ' आं सानोखि जे आगबारायदों खिन्थु आरोबाव आगबारायनांगौ दङ माने मा हार्डवर्क जुदि खालामो थ' आं सानोखि जे आगबारायनो हागोन जोंनि हारियाबो दा बिथाङा जोंनो बे समाव गोबां माने सम होबाय माखासे गुसुं समनि गेजेरजोंनो बिथाङा जोंनो माखासे बाथ्रा फोरमायनानै होबाय आरो जोंनि इयुन जोलैयाबो जाहाथे बेबायदि मोजां APSC बा UPSC आनजाद पास खालामनानै जोंनि हारिनि जोंनि समाजनि जाहाथे मान सनमान लाखियो आरो जोंनि हारिया जाहाथे जौगायो बे बाथ्राखौ बिथाङा खावलायदों जोबथारनायाव नोंथाङा जोंनो बेखिना समखौ होनायनि थाखाय नोंथांनो साबायखर जासिबाय आरो साबायखर जासिनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों